फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालि भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड फोरबोमा थामहिनबा बड'लेण्ड महोत्सव मोनसे खुंनो लानायनि खौरांखौ मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि मावफुंनायजों, हाबाफारि लानायजों आरो जोंनि बिटिआर सरकारनि जायनोखि सुंथानाय, बेजों हाबाफारिया जानो थांगासिनो दङ बेखौ मिथिसिननानै आरोबाव गोजोनसिननाय मोनदों। जे नैबे बुब्लिया जोङो हारि दानायनि मोनसे गेजेर सम। बे समाव जोंहा मा दङ, दिनैनि समाव बर'आ हारि हिसाबै माखौ लानानै आवगायगासिनो दङ, जोंनि राव बिथिं, थुनलाइ बिथिं, सोलोंथाइ, हारिमु, बेफोर गासैथिंबो जों माबायदि दावगालांगासिनो दङ बेखौ मुलुग दरबाराव मिथिहोनाया ओरैनोब्ला जोबोद गोनां। दा बावैसोनो जोङो मख'जाथावै माखासे मानि जोंनि बर' हारिनि जायनोखि आंगो जिरादफोर, बिसोरनि सायावबो जोङो GI टेग मोननो हादों। बेखौ मोननायनि उनाव ओरैनोब्लाबो मुलुगनि मानसिफोरनाव मोनसे सानखांनाय बा सोंलु सोमजिखादों जे एफाग्राब बुरजा GI टेग मोननो हानाय हारिया मा दंमारो बेखौ मिथिनो। बेफोरखौ गासैबो सरजाबजोबनानै बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारथों बेखौ आङो मिजिंथिनायजों लोगोसे गसाइनाव आर'ज गाबो। बेजों लोगोसेनो खोनानो मोनबावदों दि बे हाबाफारियावनो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो दान्दिसेनि थाखायब्लाबो बाहागो लाफैगोन। बियो जोंनि थाखाय जोबोद रंजाथावल' नङा, गोग्गाथावबो बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला नरेन्द्र मदि बिथांनि बिबान आजावजेननाय समनिफ्रायनो भारताव जों मोनसे सोलायनाय नुनो मोनदों। हारि हारिसाफोरनि गेजेराव जोंनि हारि हारिसाफोरखौ समान बिथिंथिं दावगाहोलांनो थाखाय जोंनि दानि बे नरेन्द्र मदि सरकारखौ बायदिसिना हाबाफारि लानायबो नुनो मोनदों। मख'नांथावै 2020 मायथाइनि जेनाखि गोदान सोलोंथायारि बिथांखि, बेवहायबो जों नुनो मोनदों जे गोग्लैसोनाय हारिफोरनि रावफोरखौ बोखांनो थाखाय बेवहाय माखासे सुबुरुन होनाय बा हाबाफारिनि थाखाय गाइडलाइनफोर होनाय। बेखायनो जोंनि बे बड'लेण्ड फोरबोमायाव बिथांखौ जों मोननो हानाया जोंनि थाखाय जोबोर खाफाल गोनां बाथ्रा आरो बेखिनि समखौ जोंनो होनो थांगासिनो थानायनि थाखाय आङो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आरो गंग्लायनाय बावो। बेजों लोगोसेनो जोंनि जायनोखि जायगानि सोरखार, बिटिआर सरकार, बिथांमोनहा बे फोरबोमाखौ सुंथानो थांगासिनो दङ। बेनि थाखायबो आं बिथांनि सरकारखौबो प्रमद बर' दैदेननाय जायनोखि दानि सरकार, बिटिआर सरकार, बे सरकारनि फारसेबो आङो साबायखर बावो आरो गंग्लायनाय बावो। मिजिंथियो बे फोरबोमानि गेजेरजों जोंनि बर' हारिया हारि हिसाबै जों जे गावनो आलादायै गावखौनो गायसनथानो हानाय अबस्थायाव दंसै आरो जोंनि बायदिसिना आयदाफोरखौ मुलुग दरबाराव बयनिबो सिगाङाव दिन्थिफुंनो मोनसे खाबु मोनगोन आरो बे खाबुखौ जों लानो मोजाङै मोजां हागोन। बेखौ आङो मिजिंथिनानै बे बड'लेण्ड फोरबोमा थामहिनबा बड'लेण्ड महोत्सबआ मोजाङै मोजां जाफुंसारगोन बेखौ मिजिंथियो। गोजोन्थों।